दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 32थि बोसोरारि जथुम्मानि थान्दै मेल बेखेवगिरि महरै बिटिसि आयेन आफादनि बुंथिगिरि काथिराम बर'। दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 32थि बोसोरारि जथुम्मा आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 1थि बोसोरारि जथुम्माया तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय पथालिकुसि माइनाव फोथाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों मैयानिफ्राय जागायबाय। आसामनि 28 जिल्ला आरो आसामनि अनगायै गुबुन गुबुन रायजोफोरनिफ्राय मोनफैनो हानाय गोबां थान्दैफोर जिरायनाय बे थान्दै मेलखौ गौथुमनि आफादगिरि सभाराम बसुमतारिया सामलायो आरो बे जथुम्मानि थान्दै मेल जिरायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बिटिसि आयेन आफादनि बुंथिगिरि काथिराम बर'आ। बिथाङा बे गेवलां मेलखौ बेसेनगोसा बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होयो। बिथाङा फोरमायोदि जारिमिनखौ मोनहासयै समनिफ्रायनो बर'फोरा बाथौ धोरोमखौ सिबिबोदोंमोन। बे बाथौ धोरोमखौ बर'फोरा गुदिखौ बिथा खालामनानै सोदाङै दिनै मोनसे फोसाबनाय महराव मोनफैनो हाबाय। बे बाथौ धोरोमा धोरोमनि सायावल' खामानि मावनायाव थाबथायालासिनो राव थुनलाइ आरो हारिमु जौगाहोनाय आरो फेहेरनायाव गोख्रों बिफाव लाबोदों। लोगोसे बिथाङा बे खुंगा 32थि बोसोरारि जथुम्मानि थान्दै मेलनि गेजेरजों बाथौ गौथुमखौ जौगानायनि थाखाय मोजां हाबाफारि रनसायगोनखौ मिजिंथिदों आरो गाबोन एबा 6 एप्रिल खालाराव गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै फैनो गोनां आसामनि मुंदांखा गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बरायो। बेराफारसेथिं हाथाइसालि आरो दिन्थिफुंसालियाव रिंगु दामसाजों गोबां सुबुंफोरनि रंजानाय बाजानाय हाबाफारिजों मेहेरगोनां जायो। दुलाराय बाथौ गौथुमनि नैबे तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय जि दारकुसि बे दारकुसिनि जि फोथार बे फोथाराव दिनैनिफ्राय दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरसालिया जथुम्माया बेवहाय जादों। दा बे 32थि बोसोरसालिया जथुम्मानि जि थान्दै मेल बे थान्दै मेलाव आङो बेखेवगिरि महरै आं बेवहाय बाहागो लाफैदों। गमामायैनो जों मोनथिगौ दे बाथौ धोरोमा जारिमिना बुंस'हायै समनिफ्रायनो बेखौ गुबुन धोरोमा मोनदांस'यै समनिफ्रायनो बाथौ धोरोमखौ सिबिनाया बर'फ्रा बेखौ सिबिबोदोंमोन आरो बे जि बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमखौ जारिमिना बुंस'हायै समनिफ्रायनो सिबिबोनाय जि मोनसे बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमखौ आथिखालाव सोदाङै बेनि गुदिखौ बिथा खालामनानै जि सोदाङै दिनै मोनसे फोसाबनाय महराव बाथौ धोरोमा सफैनो हाबाय। आरो बे बाथौ धोरोमा खालि धोरोमनि सायावल' खामानि मावनायाव थाबथायालासिनो बेयो माने बिजों राव थुनलाइ हारिमु बेखौ जौगाहोनाय आरो फेहेरनायाव बे बाथौ धोरोमा बेयो जोबोद गोख्रोङै मोनसे रल मोनसे माने बिफाव बे मोनसे प्ले खालामो बिफाव दोङो। दा बे हिसाबै दिनै बेवहाय जि बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमा दुलाराय बाथौ गौथुमा गावनि जि माने बोसोरसालिया जथुम्मा बे बोसोरसालिया जथुम्माखौ बेवहाय खुंदों आरो बे बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों दुलाराय बाथौ गौथुमा आरो मावनो गोनां थानाय हाबाफारिफोर बे हाबाफारिफोरनि सायाव गमामायैनो बिथांमोना माखासे माने फारिलाइ निस्सय बिथांमोना रनसायगोन आरो बे बाथौ गौथुमखौ माबायदिहै गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनो हायो बेखौ बिथांमोना सावरायनानै बेनि सायाव मोजां मोनसे लामा बिथांमोना रनसायगोन आरो बे लामाजोंनो जों बाथौ गौथुमा बा बाथौ धोरोमारि बा बाथौ सिबियारि बिथांमोना आवगायलांगोन। जाय लामाजों आवगायोब्ला बाथौ धोरोम हिसाबै जिखिनि माने मावनांगौ थानाय हाबाफारिफोर बेखौ मावफुंनो हायो। आरो दिनैनि जि बे थान्दै मेल बे थान्दै मेलखौ आङो बेखेवनो मोननानै गोजोननाय मोनदों आरो नैबे थान्दै मेल बेखेवनायनि जि मोनसे बिबान बे बिबानखौ आंनो होनायनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेनगिरि आरो बे 32थि बोसोरसालिया जथुम्मानि रायदों आफादनि दैदेनगिरि आं बिथांमोनखौ साबायखर होनदों हामबाय होनदों। दिनैसिम जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गेवलां मेल फैगौ
2 एप्रिल खालि बेवहाय बाहागो लाफैगोन। बिथाङा आथिखालाव जि बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमखौ फोजौनाय आरो फोसावनाय बेनि जि मोनसे थांखि आरो नोजोर बे थांखि आरो नोजोरखौ लानानै बिथाङाबो आसामनि गिबि मन्थ्रि हिसाबै खामानि मावबाय थादों आरो बेखौ जोङो माखासे बिदिन्थिनिफ्राय थांनाय समनि जिखिनि हाबाफारिफोरनिफ्राय जोङो नुनो मोन्दों आरो बिथांनि जिखिनि बाहागो लानाय बे बाहागो लानाया बाथौ सिबियारिजों लोगोसे नैबे तामुलपुर ओनसोलनि बर' रायजो राजाफोरखौ थुलुंगा होगोन आरो बिथांनि जिखिनि नुजाथिनाय बे नुजाथिनायजों आरोबाव बाथौ सिबियारि आरो नैबे तामुलपुर ओनसोलनि रायजो राजाफ्रा थुलुंगा मोननानै खामानि मावनायाव आरोबाव बांसिन गोहोजों खामानि मावनो हागोन बेखौ जोङो आसा खालामनो हायो बेखौ जोङो मिजिंथिनो हायो। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार शहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स, आर्ट्स, कमार्स स्ट्रिमाव, बड' आरो इंलिश मिडियामाव HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्री JEE आरो नीट क्लास, JEE नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट, इंलिश स्पीकिंग क्लास, डेली GK क्लास, कैरियर गाइडेंस, लाइब्रेरी फेसिलिटीज, पार्सनेल एटेंशन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिपिएल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। मबाइल नम्बर 7638008149, 6003494371 आरो 6000034997।